जांख्रिथायनि रैसाम पार्ट 1 रायजो राजानि गोबां अनसायनाय मोनबाय दा बेनिनो पार्ट 2 बेहाय गोदान मोखां महरै नुनो मोनगोन बेहाय दा नोङो स्ट'रिखौ फरायनानै माबायदि एक्साइटेड नोङो बे फिल्मावहाय रल लानो फार्स्टआवनो आंहा आदा पंकजनि फिल्म देग्लाय नैबे आंनि थाखाय माने फार्स्ट टाइम जागोन आंहा गोदोनिफ्रायनो बिराद माने मोनसे लुबैनाय दंखायोमोन आदाजों खामानि मावनो थाखाय दा बे आंनि फार्स्ट टाइम स' आं आदा पंकजनि स्क्रिप्टखौ आं फरायखांबायबो फार्स्ट टु लास्ट ओमफ्राय आं बिराद मोजां मोनदों फरायनानै माने बिराद दुखुबो मोनदों माने काहानियाथ' माने बेस्ड अन ट्रु इभेन्ट्स जोब नालाय दा नोंथांमोनहाबो जेब्ला फिल्मखौ नायो होमबा मिन्थिगोन आरो दा आं फिल्मखौ लानानै बिराद एक्साइटेड जानानै दङ आरो आसा खालामो नोंथांमोनहाबो बयबो सापर्ट खालामजोबगोन होननानै मा रलाव नुनो मोनगोन नोंथाङा एसे बांद्रायखौथ' खोन्थानो हानाय नंला फिल्मनि खोथा आंबो बेवहाय बिग्रायारिनिनो रल लादों ओमफ्राय गासिखौबो खिन्थाजोबला नोंथांमोनहा जेब्ला फिल्मा रिलिज जायो होमबा नायबानो जाबाय थेंक इउ गावखौ फोथैना लानायाव जेंनाखौ फरमेट खालामबाय बे आफा सोरजिगिरि नै जोंनि बेयावनो जोंनि फिल्म प्रडाक्सननि बिथाङा जोंनि बे फिल्मनि स्टारटिंखौ बेयावनो लानायखौ थाइसेजों खुलि होनाय जानोसै बे आफा सोरजिगिरि बाथ' नोङो जोंनि गोसो गोथाङै बिसोरनि साननायखौ जेब्लाबो बिसोरनि हास्थायनायखौ जाफुंसार होनांगोन थाबाय बे समाव जोंनि मानगोनां फरायसाखौ हामबाय होनदों लोगोसे गामिनि साफ्राखौ हामबाय होनदों दानो जोंनि आरडि फिल्म प्रडाक्सननिफ्राय आरोबाव खनसे हामबाय होननाय जासिबावनायजों लोगोसे दिनैनि जि महराव जोंनि डाइरेक्टर बिथांखौ खावलायनाय जाबाय बयनिसिमबो गोजोन फुंबिलि थाइगिर गान्दर गामिनि